हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो माबोरै गावनि फट'खौ फुल स्क्रिनाव दोननो हायो, माने WhatsApp प्रफाइलखौ। लोगोफोर, जोङो माने WhatsAppआव प्रफाइल दोनोबा माने होनोबा जोङो फुल पिक्सार नुवा। लोगोफोर, बेखौ माबोरै फुल पिक्सार दोनो लोगोफोर, दा बेनिनो आं नोंसिनि गेजेराव मोनसे फिसा भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लोगोसे खाथियाव थानाय नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। फैदो बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामनानै नोंसिनो दिन्थिदिनि। लोगोफोर, नै जों दा WhatsAppआव थांबाय। WhatsAppआव थांनानै जोङो जिखुनु मोनसे फटक सेलेक्ट खालामनानै माने बेहाय दोननोसै। माने आङो नै दा बेयाव जिखुनु मोनसे फटक दोननोसै। नै लोगोफोर, दा आं बेयाव फटक दोनोब्ला नैबे फटकखौ दोनबाय। नै आं जेनेबा नै आंना नै दा बेयाव फुल स्क्रिन लानो हाया। लोगोफोर, बेखौ माबोरै फुल स्क्रिन लायो आं दिनै नोंसिनि गेजेराव बेनिनो मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, नै आं दा बेयाव जेनेबा नै बिदि दोनबाय आङो। नै लोगोफोर, दा बेखौ माबोरै फुल स्क्रिनाव लायो। नै लोगोफोर, दा बेयाव आंना मोखांखौनो नुवाखिसै। नै लोगोफोर, दा बेखौ माबोरै फुल स्क्रिन लायो। लोगोफोर, दा फैदो नै बिदिब्ला जोङो गिबियावनो थांदो प्ले स्ट'राव। लोगोफोर, जों बे प्ले स्ट'राव मोनसे फिसा एप्स लानांगोन। मानो होनोब्ला जों बे एप्सनि दारै माने फुल स्क्रिनाव माने जोङो भिडिअ बे प्रफाइल पिक्सारखौ जोङो फुल माने सेभ खालामनो हागोन। लोगोफोर, प्रफाइल पिक्सारखौ फुल दोननो हागोन जोङो WhatsAppआव। दा बेयाव सार्च खालामनांगोन जोङो पिक्सार लेब। नै लोगोफोर, पिक्सेल लेब फैखाबाय। नैबे बुस्थुखौ जोङो माने डाउनलड खालामनानै लानांगोन। माने बेखौ फुल स्क्रिनाव दोनोब्ला। लोगोफोर, नै दा आंना अलरेडि डाउनलडखा, नोंथांमोनाबो थांनानै डाउनलड खालामदो। नै लोगोफोर, दा आङो बेखौ अपेन खालामनोसै। अपेन खालामनानै नोंसिनो देखायनोसै। नै लोगोफोर, जों दा अबे फटकखौ दोनगोन बेयाव सेलेक्ट खालामनांगोन जोङो। नै दा आं गेलारियाव फैसै। गेलारियाव फैनानै आङो आंनि जे फल्डाराव फटक दङ अबेखौ दोननो नागिरदों आं बेखौ सेलेक्ट खालामनोसै। नै लोगोफोर, दा आङो बेखौ सेलेक्ट खालामनोसै। नैबे बुस्थुखौ आङो दोननो नागिरदों, माने फुल स्क्रिनाव दोननो नागिरदों आङो बेखौ आङो फुल स्क्रिनाव दोनगोन। नै लोगोफोर, बेखौ आङो फुल स्क्रिनाव दोनसिगोन दानिया। नै लोगोफोर, दा बेखौ आङो फुल स्क्रिनाव ओरै बोनानै माने फुल स्क्रिनाव होसिगोन। नै लोगोफोर, दा आंना फटकआ बेबायदि नुबाय। मानो होनोबा नोङो बेखौ एसे एडजास्ट खालामदो, ओरै होनानै लादो। नै लोगोफोर, जेबो खालामनाङा, माने बिराद इजि आरो बिराद सिम्पोल। लोगोफोर, मानो होनोब्ला बियो दसेनो 1 मिनिटनि खामानिल'। नै लोगोफोर, दा आं बेखौ सेभ होनोसै। सेभ होनानै नैबेखौ होनोसै आङो भेरि हाइ कुवालिटियाव होनोसै। नै लोगोफोर, दा आंना नै थाबायबो। नैबेयाव एड देखायदों, बे एडखौ आङो माने दाननानै होनोसै, नङाबा दसे नेथ'नोसै। नै लोगोफोर, नायदो दानिया आं दा बेखौ सेभ खालामबायना, बेयो गेलारियाव थाहैबाय आंना। लोगोफोर, दानिया आं WhatsAppआव फैफिननोसै। WhatsAppआव फैफिननानै नै लोगोफोर, जोंना माने बेबायदि खावसेल' माने प्रफाइल नुजादोंमोन ना। दा नै लोगोफोर, आं बेखौ माने फुल स्क्रिनाव दोननोसै। नै बे सेभ खालामनाया आंना नै थाफैबाय। लोगोफोर, नै दा आंना बियो मोजाङैनो फुल स्क्रिनाव थाबाय। नै लोगोफोर, नुदोंना नोंसोरो? नै लोगोफोर, आंना फुल स्क्रिनाव थाबाय। नोंथांमोनाबो नोंथांनि फट'खौ जुदि फुल स्क्रिनाव दोननो गोसो जादोंब्ला बेबायदि खालामबानो नोंसोरो आंनि भिडिअखौ स्टेप बाय स्टेप फल' खालामब्लानो नोंथाङाबो माने फुल स्क्रिनाव माने नोंथांनि प्रफाइलखौ फुल स्क्रिनाव दोननो हागोन। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। दा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।